गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय क'क्राझारनिफ्राय मोनसे भिडिअ सफैदों आंनावहाय प्रबिन कुमार बसुमतारी। हयतोबा बिथाङा बबेबा मोनसेयाव जबफोर मावोबो जानांगौ आरो बुंनो थाङोब्ला बर'निनो सासे इन्टेलेक्सुयेल बा गोरों गोरा। दिनैहाय एकर्डनि बा बिथाङा मा फोरमायदों, माब्लाबा बर' हारिनि जारिमिनफोरखौ गोसोखाङोब्ला माखासे कयेकटा जिनिसखौ गोसोखाङोब्ला बै प्रबिन कुमार बसुमतारी साराबो उन्दुनो हादलाया होननानै फोरमायदों। थ' बिदिब्ला जों बै प्रबिन कुमार बसुमतारीनि सारनि जाखिनि स्पिच, जाखिनि बिबुंथि, जाखिनि बाथ्रा बुंनाय, जों बेखौ दान्दिसे खोनासंनानै लादिनि। एमएलए लिडार खालामनानै जोङो थिनहरो बिएससिनि आन्दाराव, बिटिसिनि आन्दाराव, बिटिएनि आन्दाराव। दिनैसिमबो बे सिमाफोरनि सोमोन्दै एसेमब्लियावहाय रावबो फुटाब खालामा। अखाथमब्लेटबो नों ओंखारा जोङो बर'फोरनि लिडारफोरनि माखासे एक्टिभिटिखौ नुयोब्ला। बर'फोरनि सिमाफ्राबो गासिबो बिएससि, बिटिसि, बिटिआर दिनैसिमबो सिमाफ्रा थिग जायाखै। गोदोनिफ्रायनो जोङो आन्दलन खालामनाया जरित दं। दानि मोनसे दावराव दावसि जाबाय थादों, नोङो कुइसनखौ थिखोन खालामदों। बर'फोरनि सिमाफ्राबो गासिबो बिएससि, बिटिसि, बिटिआर दिनैसिमबो सिमाफ्रा थिग जायाखै। बे सिमा आरो डिपार्टमेन्टफ्रा मानो थिग जायाखै, बेवहाय गोबां सिन्था धारना दङ। खिन्थु जोंनि लिडारफ्राबो दासिमबो गोरों गोरा दंब्लाबो बहुद लेक्सारार प्रफेसरफोर दं। बिथांमोनहा माखासे जोंनि लिडारफोरखौ साजेसन होनो रोङाखै। जोंनि लिडारफ्राबो माखासे जिनिसखौ माने सिन्था धारना खालामनो हायाखै। बे सिमा थिग खालामनांगौबा जोंहा भारतनि कनस्टिटिउसनावहाय फार्स्ट शेड्युल दं। जेरै इन्डियान कनस्टिटिउसना 395 आर्टिकल्स, दा 12 शेड्युल दं। 12 शेड्युलनि गेजेराव फार्स्ट शेड्युलावहाय जोंहा सिमाफोरखौ थिग खालामनानै लानांगौ जायो। फार्स्ट शेड्युलाव जोंहा जेनेबा मोनसे स्टेट जायोबा एस पार आर्टिकल्स 2, 3, 4 बेफोरखौ जों सिन्था धारना खालामनांगौ। बेवहाय नोङो मोनसे रायजो मोनोबा, मोनसे इउनियन टेरिटरि जायोबा सिमाफोरखौ थिग खालामनांगौ। थिग बिदिनो जोंहाबो दिनै काउन्सिल मोनबाय, एग्रिमेन्ट जानानै जोङो काउन्सिल जाबाय। गभर्नमेन्ट अफ इन्डिया, आसाम सरकारा जोंनो मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै मोनसे सिमा निर्धारन खालामनानै होदोंमोन, सिमाफोरखौ थिग खालामना होदोंमोन। सानजाहा उमुक दं, साहा उमुक दं, सोनाबहा उमुक दं, खोलाहा उमुक दं होननानै जोंनो सिमाखौ थिग खालामना होदोंमोन। नाथाय बे बेलायावहाय दिनैहाय सिमाखौ थिग खालामना होदोंबाबो पलिटिकेलि जोङो जिअग्राफिक एरियाखौ जोङो थिग खालामना लानो रोङा। दा लानो रोङैनि खारनानो जाहैबाय मा, बे फार्स्ट शेड्युलावहाय नों इन्डियान कनस्टिटिउसननि फार्स्ट शेड्युलाव माखासे नियम निति दं। दा बेफोरखौ जों सिन्था धारना खालामनांगौ आरो। फार्स्ट शेड्युलाव नोङो नोंनि सिमाफोरखौ जेब्लासिम नोङो एमेन्डमेन्ट खालामनो रोङा, एमेन्डमेन्ट खालामनानै लानो रोङा, होमब्लासिम बे सिमाफ्रा केलिमिलि जाबाय थायो आरो। दिनै जोङो गवाफोरनि खोथा लानानै भारतनि सिगांथार जोङो दावराव दावसि जागासिनो दं। सिमाया सोरबा सासे लिडारा बबेबा मोनसे गिदिर मिटिङाव बुंबानो जाया, चिफ मिनिस्टाराबो बुंबानो जाया। दिनै जोंहा नों गोदोनिफ्राय जोङो मोजां मोजां एमएलए लिडार खालामनानै जोङो थिनहरो बिएससिनि आन्दाराव, बिटिसिनि आन्दाराव, बिटिएनि आन्दाराव। दिनैसिमबो बे सिमाफोरनि सोमोन्दै एसेमब्लियावहाय रावबो फुटाब खालामा। मानो खालामा? बिथांमोनहा रोंगौ ना रोङा, मा हिसाबै पाब्लिकफ्रा बिथांमोनखौ नोङो एमएलए बानायना हरखो, बेफोरनि सोमोन्दै बिथांमोनहा मोजाङै क्लियारिफिकेसन होनो रोङा। आरो बेराफारसे जोंहा ओरै सिमानि बेलायाव थांबाय। सिमायाव जोङो फार्स्ट शेड्युलाव जोङो सोना लानांगौ, गिबियाव एमेन्डमेन्ट खालामना लानांगौ। दा सिमानि बाथ्राखौ आं बुंथ'ला, दा नै माखासे डिपार्टमेन्टनि खोथा दं। दा 16था डिपार्टमेन्टखौ बिटिसिआ डिसिनो हरफिनबाय होननानै दावराव दावसि जागासिनो दं। बेबो बेबादिनो। दा नोङो डिपार्टमेन्टखौ बा साबजेक्टफोरखौ थिग खालामबा जोंहा बेबो इन्डियान कनस्टिटिउसनाव 7 शेड्युलाव दङ। बेबो 7 शेड्युलावहाय माखासे इउपिसिनि आन्दारावहाय इउनियन लिस्ट, कनकारेन्ट लिस्ट, स्टेट लिस्ट होननाय मोनसे लिस्ट दं।
बेफोर लिस्टखौ जोङो अबजार्भ खालामनांगौ दा जेरै BTC आव आवगायावहाय 39 डिपार्टमेन्ट जादोंमोन BTC नि आन्दाराव बेनि उनाव बोरैबा बोरैबा खालामनानै 40टा डिपार्टमेन्ट जाबाय दा 40टा डिपार्टमेन्टआवहाय जोङो कंग्रेसनि दिनाव तरुण गगैमोननि हितिश शइकियानि दिनावहाय जोङो कंग्रेसनि अननायाव बिसोरनि मोजां मोननायाव बे समाव जोङो जुदिबाबो जोङो 7 सिडुलावहाय सोनानै लानो रोङाखैबाबो बिथांमोननि बे फेभारावहाय डिपार्टमेन्टखौ जों सालायनो रोंदोंमोन आरो खिन्थु दिनैहाय आसाम सरकारनि माखासे लिडारफ्रा फेभारखौ होदोंमोन खिन्थु दिनैसिम 7 सिडुलावहाय बे डिपार्टमेन्टखौ लानो रोङैयाव जोङो पावार एन्ड फांसनखौ जोङो डिपार्टमेन्टनि सायाव जों बाहायनानै लानो रोङाखै आरो दिनै जोङो नुदों बै माने BTC नि गोजौआवहाय बड'लेण्ड लेजिस्लेटिभ काउन्सिल होननानै लिरदों गिलुबालु बड'लेण्ड लेजिस्लेटिभ काउन्सिल खिन्थु बेखौ सनानि हांखोजोंसो लिरनांगौमोन दा बिथांमोना बेखौ सक पेन्सिलजोंसो लिरना दोनदों बे खामानि गैया आरो ओंखायनो बेखौ पावार एन्ड फांसनखौ मोननोब्ला डिपार्टमेन्टनि सायाव पावार एन्ड फांसनखौ मोननोब्ला 7 सिडुलावहाय सोना लानांगौ आरो 7 सिडुलाव माखासे आर्टिकेल दं बे आर्टिकेलफोरखौ जों सोदांनानै लानांगौ होमब्लासो जागोन ना दिनै दाबो खालामनो हायो जों गावजों गाव बेखौ बखिलायनानै लाब गैया सोरबा हाग्रामाखौ बखियो सोरबा प्रमद बर'खौ बखियो सोरबा सानसुमाखौ बखियो दा बेफोरबायदि जों बखिनानै लाब गैया आरो दा ओंखायनो जोङो बेफोर पावार एन्ड फांसनखौ बा एसेम्ब्लिफ्राव फुटाब खालामनो थाखाय बा पार्लामेन्टफ्राव फुटाब खालामनो थाखाय गोरों मानसियाबो नांगौ नङा नांगौ मोनसे पलिटिकेल आइडिया पलिटिक्स सायाव मोनसे स्किल थानाय लिडारशिप नांगौ आरो बे टिकेटखौ बयबो बियावनो मोना आरो बेफोरखौ जोंनि समाजा साननो हनो रोंनांगौ नङाबा बे बर' समाजा दाथ' डाउननिफ्राय डाउनसो जागासिनो दं बोरैबा जायोबा दुखुनांथाव अखा थमब्लेटबो उन्दुनो ओंखारा जोङो बर'फोरनि लिडारफोरनि माखासे एक्टिभिटिखौ नुयोब्ला फाग्लासो जोंथ' 1986 निफ्रायनो गिलु बालु गाव गावनि थाखा फैसा बाहायनानै बिसि फिसाजों लांनायखौल' जों आन्दलन ओंखारबोदोंमोन दिनै ना BTR ना BTC नि एक फैसाखौ जों मोनजायाखै दिनैसिम बुंनो थाङोब्ला जों गावबागाव जों साख्रि बाख्रि मावनानै एफा एनै बिजनेस मावनानैसो जों जागासिनो जोंहा थाखा फैसानि लाब गैया दा रायजो राजाफ्रा एसे सानै हयै एबार इलेक्सनखौ ओंखायनो मानसिफोरखौ नायनानै भटखौ होनाया मोजां आरोखि थारैनो जों मोनथिनानै मोनबाय सार प्रबिन कुमार बसुमतारीनि कयेकटा जिनिसखौ बा कयेकटा खोथा बाथ्रा जाखिनि बाथ्रा बुंनाय ना जों दैथायहरो जेरावबो नाथाय जोंनि बे एकर्डफोरनि बारै बा माखासे बाथ्राफोरखौ पुटाप खालामा होननानै जोंनि बे सार दैदेनगिरिखौनो होननांगोन जोंबो बर'निनो सासे इन्टेलेक्सुवेल प्रबिन कुमार बसुमतारीनि माखासे बाथ्राखौ गोनांथि बिबुंथियाव बहुद गोबां बाथ्राखौ जों एसेब्लाबो हमदांनानै मोनबाय माखासेखौ बुंनो सानो नाथाय बिखा गावो खुगा गेवहोनायफोरबायदि खुगायावनो हमथानो गोनां जायो गोसो सिङाव जाखिनि बाथ्रा साननाय दङमोन बेखौ बेफ्रुसार होनो नागिरो बा खेंफोरथि बा कयेकटा बाथ्राखौ बुंनो फोरमायनो सानो नाथाय बेखौबो दिनैहाय जोंनि सोरबा पलिटिकेल हान्जानि बा सोरबा नङा सोरबा सासेया बेफोरबायदि इन्टेलेक्सुवेल बेफोरबायदि गोरों गोरा मानसिफोरखौ माखासे बे बाथ्राफोरजों इनसाल्ट खालामनानै बा गादबना दोननानै गाहाय थाखोआव दोननो नागिरो जोंनो बेफोरबायदि मोजां मानसि बा खोथाफोरखौ फोरमायनो हानाय मानसिसो जोङो बा साहसि जानाय बेफोरबायदि मानसिखौसो जों बै जायगायावहाय दैथायहरनाया मोजां नाथाय ओरैनो जानला मानला मानसिफोरखौ जोङो हरगोन नोंनोबो खामानियाव होआ आंनियावबो होआ ओरैनो फिसा फिसा खोथाखौ लालायनानै हाथर खुबैलायबाय थानाय बेफोरबायदि मानसिखौ दैथायहरनानै जों बर'नि गेजेराव माबा मोनसे बेनिफिट जागोन नामा मालाबाबो जाया दिनै बेबो सासेयाबो होनदों जों इफोरबायदि मानसिखौ दैथायहरगोन नाथाय बैबो दैथायहरनानै मा मावहैयो जेबो मावहैया बै सासेयाबो बुंगोन बेबो बुंगोन बे जोंनि बेफोरबायदि बिनो साबसिन हामसिन बेखौ दैथायहरोबा जों बर'निनो माबा मोनसे उन्नत जागोन नामा बा डेभेलप जौगाथाय जाहैगोन नामा नाथाय जाहैया मालाबाबो जाहैया थ' बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि